नुजाफैनो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों आरो दिनै आं मोनसे नुनो मोनदों जे 23थि बिसान गाम्बारिजों लोगोसे बिथांमोननि माउथपिसजों लोगोसे दिनै गांजेसे बिजाब बिराद हाई स्टेन्डार्ड बिजाब जेरै सुंद' सल' खन्थाइ बा बेबायदिनो सल'मा बायदिसिना बिथांमोनहा बेखेवनायनि हाबाफारि लादों। बे जोबोर गोजोनथाव बाथ्रा आरो दिनै जों नुनो मोनदों जे आइजो लिरगिरिया सिगाङाव बिराद खममोन। बे आइजो लिरगिरिफोरखौ बारा गुरुत्व होनाय जायामोन, नाथाय दिनै बिथांमोनहा बे आफादखौ दानानै दिनै आइजोफोरनि गेजेराव जिथु सांग्रांथि लाबोदों, लिरनायनि आरो बर' राव फरायनायनि थुनलाइ जौगाहोनायनि जिथुनिखि हाबाफारि, बे जोबोर गोजोनथाव बाथ्रा। आरो दिनै जोङो मिथिगौ जे दानि मुगायाव जोङो नुनो मोनदों जे दानि इनफरमेशन टेक्न'लजियाव, दानि इलेक्ट्रनिक मिडिया जुगाव, दानि फेसबुक मुगायावबो बे बिजाबनि जिथुनिखि गोनांथि, बिजाबनि दारै सासे गथ'आ, सासे जाखांफुनाय गथ'आ बेखौ गियान आरजिनो हायो, गियान मोननो हायो। आरो बेखौ जों साननानै बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बा जोंनि हारिमायारि आफादफ्रा 1952 मायथाइयाव बर' थुनलाइ आफाद जोनोम होनानै 1963 मायथाइयाव बर' बिजों गायसननानै बिनि उनावहाय बिटिसि सरकार दानायनि उनाव, बिटिसि सुक्तिनि उनाव जेलानाखि बर' रावा 8थि फारियाव हाबो, होमब्ला जोंनि लिरगिरिफ्रा बिराद थुलुंगाथि मोनदोंमोन। आरो जोङो बे बर' रावखौ जेलानाखि 8थि फारियाव सोख'नानै जोङो लानो हादोंमोन। आरो बे रावा दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों मोनसे सरकारि राव, लोगो सरकारि राव हिसाबै गनायथि मोनबाय। आरो बे रावखौ जोङो मुलुग दरबाराव लांनो थाखाय जों नाजादों। दानि इनफरमेशन टेक्न'लजिजों 21थि जौथाइजों खारफानो थाखाय गुबुन गुबुन रावारिफ्रा जेरोखोम थुनलाइ जौगादों, बेजों लांफानो थाखाय जोङो नाजादों। आरो दिनै जोंहा भारत सरकाराव माखासे गोबां थुनलाइयारि गौथुम दङ, संस्थाफोर दं, अर्गेनाइजेसन दं। बेजों जोङो लोब्बा लाखिनानै जोङो खामानि मावगासिनो दङ। आरो थांनाय तामुलपुरनि अधिबेशनाव, तामुलपुरनि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव जोङो गुगोल ट्रेन्सलेसन एप जों खालामदोंमोन। आरो बै समनि भारतनि हादोरगिरि रामनाथ क'विन्दनि आखाइजों जों बेखेवदोंमोन। जोंनि बेनि ओंथियानो जादोंमोन जे जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ, लाइमोनफोरखौ जों जाहाथे इनफरमेशन टेक्न'लजिजों खारफानो हायो। जों जाहाथे पार्लामेन्टआव आरो आसाम एसेम्ब्लियाव जोङो बे बर' एमएलएफ्रा जेलानाखि बर' रावजों बिथांमोना बिबुंथि लाखिगोन, जेला पार्लामेन्टआव सासे सांसदआ एबा एमपिआ जेला स्पिच लाखिगोन, होमब्लाना बियो अट'मेटिक 24 भारतनि गनायथि मोननाय रावजों ट्रेन्सलेसन खालामनानै बयबो बुजिनो हागोन। बे लाइनाव जोङो खामानि मावफुंनो हाबाय। आरो बे बर' रावखौ दिनै जोङो मुलुग दरबाराव लांनो थाखाय जों नाजागासिनो दङ। आरो बे बर' रावा दिनै टेकनिकेल आरो कमार्शियेल मोनसे राव हिसाबै स्वीकृति मोननो थांगासिनो दङ। आरो बयबो बे रावखौ बर' रावारिल' नङा, गुबुन रावारिफ्राबो बेखौ बजबनानै लागोन। आरो दिनै बे बुब्लियाव गांजिसे जिथु बिजाब आं नुदों, जोबोर हाई स्टेन्डार्ड, जोबोर मोजां बिजाब बिथांमोना बेखेवदों। आरो बे बिजाब बेखेवनायनि दारै जोङो लिरगिरिफोरखौ मोनसे थुलुंगाथि होनो हागोन होननानै आङो आसा लाखिदों। आरो बिथांमोननि बर' आइजो लिरगिरि गौथुमनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावबाय, जाहाथे फरायगिरि बिथांमोनहा बे बिजाबफोरखौ आंगो हिसाबै बजबना लानानै फरायो आरो रिडिं कालचारखौ बिथांमोना जाहाथे बारायो, बेखिनिखौ आं आसा लाखिदों।